बाथौ बिबुंसारि जानानै नोंथांखौ जों बरायनाय थाबाय। बाथौ बिबुंसारनिसिम आंबो गुवाहाटी जिल्ला आफादनि आफादगिरि जानानै साबायखर बावबाय। दिनैनि बे समावहाय गुवाहाटी मेट्र' सिटि बे गरसुकनि बाथौफुरियावहाय दुलाराय बाथौ महासभानि जा गोथार थानसालि, बे गोथार थानसालियावहाय गुवाहाटी डिस्ट्रिक्ट दुलाराय बाथौ गौथुमनि सामलायनायावहाय दिनैनि बे समावहाय ओंखाम गोरलै जानाय जा फोरबो, बे ओंखाम गोदान जानाय फोरबोनि बे समावहाय नोंथांमोना जिल्ला आफादनि जानानै जिखिनि सामलायदों, बे सामलायनायनि गेजेरजों नोंथाङा बे फोरबोखौ खुंनानै जिल्ला आफादनि जानानै रायजो राजानिसिम मा नोंथाङा रादाब हरनो नागिरदों? बेयो दिनैनि जि जोंनि हाबाफारि, बे गुवाहाटी जिल्ला आफादनि हाबाफारिया जों लाइमोन माइनाव आफाद जथायै मोनथामबो आफादानो ज' जानानै दिनैनि बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। दिनैनि हाबाफारियाव जों सानैसो आलासिबो लिंनानै बेवहाय जोङो बे धोरोमनि सायावबो फंनैसो बुंनो थाखाय बिबुंथि लाखिनो थाखाय आलासिबो लिंनाय जादों। आरो दिनैनि जिथु गुबैयै ओंखाम गोरलै जानायनि जिथु फोरबो, बे फोरबोनि सायाव बेखौनो बुंनो नागिरदों जे बर'फ्रा जोंहा जिहेतु मोनबा फोरबो दङ, बे मोनबा फोरबोनि बादै आघोन दाननि बे ओंखाम गोरलै जानाय फोरबोआबो गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय मोनसे गोनां फोरबो। जों दा गुवाहाटी जिल्ला मेट्र' सिटियाव गोबाङानो बे फोरबोखौ न'खर न'खर खुंनायाव एसे असुबिदा जानायलाय आरो गोबाङानो बे बायदि बाहागो लायैलाय जोङो बे बाथ्राखौ सानै हयै देग्लाय जयैनो जिल्ला हिसाबैनो बेखौ जों खुंनो थाखाय आखायाव लादों। बे रोखोमैनो जों दा बे दिनैनि जिथु हाबाफारि, बेयो आरो बे हाबाफारियाव मेसेज बा रादाबा बेनो जाहैगोन जे ओंखाम गोरलै जानायाबो बर'फोरनि मोनसे गोनां फोरबो। बे फोरबोखौ फालिनाया गाहाम। बेयो बर'फोरनि रायजो जाबोनाय गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय जिहेतु फोरबो, बे फोरबोखौ बयबो जे फालिनांगौ, सिबिनांगौ, बे बाथ्राखौनो, बे मेसेजखौनो, बे रादाबखौनो जों दिनै बे फोरबो फालिनायनि गेजेरजों गुवाहाटी जिल्ला आफादा होनो नाजादों। बे हाबाफारियावहाय नोंथांमोननि गुवाहाटी डिस्ट्रिक्टनिफ्राय बेसेबां बियाब दङ? जोंनियाव गासै दासिम एक्टिभ जिथु बियाब, बेयो 12 दङ, मोन 12। आरो बेनि मादै गोबां बियाबफोर दं, जाय बियाबफ्राबो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि बा गुवाहाटी जिल्ला जिबायदियै जों फालियो बेबायदिनो फालियोब्लाबो बेवहाय नाथाय सरजाबनानै थायाखै। बेखिनियानो आरो। साबायखर थाबाय बिथांनि बे बाथौ बिबुंसारियाव रादाब दैथायहरनायनि थाखाय। गोजोन्थों। बाथौ बिबुंसारि जानानै नोंथांखौ जों गिबियावनो बरायनाय थाबाय। बे समावहाय दिनैनि बे ओंखाम गोदान जानाय जादों फोरबो, गुवाहाटी डिस्ट्रिक्ट माइनाव आफादनि नोंथाङा जिहेतुके गाहाय नेहाथारि, बे हिसाबै गुवाहाटी डिस्ट्रिक्टआव माइनाव आफादनि जा मावनो गोनां बेबायदि माबाफोर गोदान थांखि नोंथांमोना जिल्ला आफादनिफ्राय लादों नामा? माइनावफोरनि गेजेराव जे धोरोम सिबिनाय बेलायाव बा न'खर सिबिनाय बेलायाव नोंथाङा गुवाहाटी डिस्ट्रिक्ट माइनाव आफादनि जानानै माबोरै धोरोम सिबिनायाव सांग्रां खालामनो हागोन बा न'खरखौ बोरै सामलायनो हागोन बे बेलायाव, बा धोरोम सिबिनायनि बेलायाव जों गासैबो गुवाहाटी डिस्ट्रिक्टनि जोंनि बर' माहारिखौ बेसेबां खौसेथि लाबोनो हागोन होननानै नोंथाङा बेबायदि जिल्ला आफादाव माबाफोर थांखि लादों नामा? गिबियावनो खुलुमबाय। माइनाव आफादनि नेहाथारि हिसाबै बाथौ बिबुंसारनिसिम आंनि खुलुमनाय थाबाय। आरो जिल्ला आफादा माबाफोर माइनावनि आफादनिफ्राय माबाफोर थांखि लादों नामा माबाफोर मावनो थाखाय? मावनो गोनाङाथ' बहुद दङ। जों दासो गोदानै दानाय जादों नालाय, नैबे माबा माइनाव आफादखौ गोदानै नालाय, जोङो दा लासै लासैनो सेस्था खालामदों आरो सांग्रांनिफ्राय सांग्रांआव लाबोनो। बे माइनाव फोरबोआवहाय गासैबो नोंथांमोननि माइनाव बिथांमोना फैजोबनो हादोंना हायाखै? दाथ' जिबायदि फैनांगौमोन बेबायदि एसे खमानो जादों। लासै लासै फैबाय थागोनखौ आं आसा खालामो। नोंथाङा माइनाव बिथांमोनखौ गुवाहाटी डिस्ट्रिक्ट जिल्ला माइनाव आफादनि जानानै मा बोसोन होनो नागिरदों जे गासैबो धोरोम सिबियारिफ्रा धोरोमनि बेलायाव सांग्रांथि जानांगौ होननानै नोंथाङा मा मोनसे रादाब होनो नागिरदों? ओरैनोथ' न'खर सिबिनायजों लोगोसे धोरोमखौबो जोङो गुदि धोरोम हिसाबै बाथौ धोरोमखौ जों सांग्रांथि लाबोनांगौ। जों बे टाउनाव थानाय हिसाबै जों बे गुवाहाटी जिल्लायाव थानाय किसुमानथ' टाउनावनो थानाय होनजायो। जिबायदि गामियारिफोरा जेनेखे बाथौ धोरोमाव माबानायाव गोरलै जायो, बेफोरबायदि एसे गोब्राब आरो समनि आंखालाव। थिगानो दङ। नोंथाङा जिहेतुके गुवाहाटी डिस्ट्रिक्ट माइनाव आफादनि जानानै गाहाय नेहाथारनि बिबान लानानै जिखिनि खामानि मावलांदों, बे मावलांनायनि बेलायावहाय जिहेतुके बेबायदि गुवाहाटी बायदि जायगायावहाय
नोंथाङा बुथुमनाय बेलायाव बा ज' खालामनाय बेलायाव बा बेबायदि बे बाथौनि आर'जफोरनि हाबाफारियाव नोंथाङा बाहागो लाहैना लाहैया? आं दासिम जिहेथु नैबे गुवाहाटि जिल्लायाव जादों सेमिनार हिसाबैथ' दिनैसो जाजेनदों गिबियै आरो माइनावनि सेमिनार हिसाबै दिनैसो गिबि जाजेनदोंथ' आरो गोजानाव आं दासिम थांनाय जायाखै बहुद माने बेलेग प्रब्लेम थायोथ'। अब्ला जों दिनैनि बे बाथौ बिबुंसार जानानै नोंथांखौ बरायनाय थाबाय आरो जोबथा नोंथाङा बाथौ बिबुंसारनिसिम मा मेसेज हरनो नागिरदों? आं बाथौ बिबुंसारनिसिम दिनै बे नुजाफैनायनि खार'नै आं जोबोद गोजोननाय थाबाय। साबायखर बिथांनि बे गुवाहाटि डिस्ट्रिक्ट माइनाव आफादनि जानानै जोंजों माखासे रादाब होनायनि थाखाय बिथांनि आफादनिसिम